गिबियावनो खुलुमबाय बयखौबो चेनेलनि नायगिरि बयबो रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिबाय। UPPL दोलोनिफ्राय जोङो दिनैनि बे प्रेस मिटखौ जों लानाय जादों। गिबियावनो आङो हामबायनो गोसो जादों मानगोनां UPPL दोलोनि मानगोनां चिफ प्रमद बर' सार आरो हामबायनो गोसो जादों UPPL दोलोनिनो मिरु जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारी सार बिथांनि अननायाव दिनैनि बे मोजां एरेन्जमेन्टखौहाय जों मोननो हादों। फंनैसो बाथ्रा क्लियारिफिकेसन खालामनो थाखाय आङो नैबे प्रेस मिटखौ आङो लानाय जाबाय। लोगोसे आंजों लोगोसे दङ आंनि आगदाजों जोंनि बेंटल UPPL प्राइमारिनि मानगोनां गाहाय नेहाथारि आदा रिंखां ओमफ्राय आंनि आखिजों दङ दिनै मानगोनां बे बेंटल BCDC नि चेयारमेन बिथां आदै मृदुल बिथांखौबो हामबाय होनदों आरो लोगोसे आंनि उनजों दङ बे बेंटल UPPL दोलोनि प्राइमारिनि आरो BCDC नि माखासे मावग्रा मावथि हान्जाफोर। आङो दिनै नैबे प्रेस मिटखौ आङो जिरायनाय जादों फंनैसो बाथ्रा बिबुंथि लाखिनो थाखाय जे मैया 3 थारिख मैया दालिगाव जोंनि चिरांनि आन्दारावहाय दालिगावआवहाय बाहाय कंग्रेसनि डिस्ट्रिक्ट अफिस दङ। बेवहाय जोंनि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि मानगोनां आफादगिरि भुपेन कुमार बरा बिथांनि दैदेननायाव आरो चिरां जिल्ला कंग्रेस आफादनि सन्जीब वारी आरो APCC नि जेनेरेल सेक्रेटारि गरजन बिथांमोननि दैदेननायाव मैया कंग्रेस दोलोआवहाय जइनिं जानाय हाबाफारि बिथांमोना लादों। बेनि सोमोन्दै आं फंनैसो खेंफोरथि होनो सानदों। गिबियावनो आङो बेखौ बुंनो सानदों जे भुपेन कुमार बराया गोबाव समनि उनाव BTC हालामाव चिरां जिल्लायावहाय मैया फैदों। मोनसे खारना बे गिबियावनो आं बिथांखौ बुंगोन जे बिथाङा गावनि जे बावैसो एसे सिगां जे मावलांनाय गोरोन्थि बे गोरोन्थिखौ बिथाङा सुद्रायफैनो थाखाय बिथाङा चिरां जिल्लायावहाय आगान होफैनो गोनां जादों। बे गोरोन्थिया माबायदि जादों होननानै बुङोब्ला बेखौ खेंफोरथि होनोब्ला बहुद गोबाव सम नांगोन। खिन्थु आं सर्टआवनो बुंगोन बिथांनि नेग्लिजेन्सियाव बिथांनि दुर्बलथायावहाय चिरां जिल्लानिफ्राय आङो सासे चिरां जिल्लानि कंग्रेस आफादनि गाहाय नेहाथारिमोन। आङो दोलोखौ नागारनानै आङो UPPL दोलोआवहाय आं थांनो गोनां जादों। बिथांनि नेग्लिजेन्सि बिथांनि दुर्बलथा आरो बिथांनि माखासे हामै माखासे बिसय जायनाखि गोसोखौ सन्थुष्ट मोनहोनाय बेबायदि बिसयनि थाखाय चिरां जिल्ला कंग्रेस हिसाबै आङो दोलोखौ गारनायनि उनाव चिरां जिल्लाया पार्टी हिसाबै कंग्रेस हिसाबै गोबां बेले बेजे आरो दुर्बलथा आरो गोदाव सोराव जाबायमोन। दा बेखौ लाखिफिननो थाखाय गावनि जे गोरोन्थिनि थाखाय चिरां जिल्ला कंग्रेसआ दे सेरखाय फेरखाय जाबायमोन नैबेखौ लाखिफिननो थाखाय भुपेन कुमार बराया बाहाय फैनो गोनां जादों आगान होफैनो गोनां जादों। बाहाय सिङाव गोबां खोथा दं आरो बेखौ जायफ्रा सिंनि खोथाखौ मिथिनाय नङा बिथांमोना इसेबां बुजिनाय नङा आरो। दा 2 नाम्बाराव जइन जानाय सुबुंफ्रा जेसेबांनाखि जइन जादों आं बिथांमोननि फुटेजखौ नायदों। बिथांमोना माखासेखौहाय बांसिन बिथांमोना एसामिस पर्टेल चेनेलाव होदों। आङो नायदों बिथांमोनखौ जे जइन जानाय सुबुंफ्रा अलरेडि बिसोरो आङो जेब्ला दोलोआव दंमोन कंग्रेसआव बे समावहाय अलरेडि आङो बिथांमोनखौ जइनिं खालामना लाखानाय। दा बिसोरो गोदान नङा बिसोरो अलरेडि माने कंग्रेस पार्टियावहाय हाबखानायखा। दा बेखौसो मैया बिसोरो प्रेसिडेन्ट फैनायावहाय बिसोर जास्ट श' खालामदों आरो खिन्थु गोदान माने जइन जायाखै आरो। आं बिथांमोननि नाम बिथांमोननि गामि बिथांमोननि थं लोगोसे बिथांमोननि फट' आं देखायनो हागोन आरो प्रयजन जायोब्ला। दा दोलोआवहाय जायफ्रा मैया जइन जादों अलरेडि मेक्सिमाम मानसिफ्रा अलरेडि कंग्रेसआवहाय आं थानाय समावहाय आं जइनिं खालामना लाखानाय बे सुबुंफोरमोन। दा गोदान बाहाय जइनिं जाहैनाया बहुद खम एटलिस्ट माने 10-15%सो गोदान जायखौ आं लोगो मोनाखै आरो बेखिनि। 2 नाम्बाराव जइन जानायनि अनजिमाखौ बिथांमोना गोबां बुरजा होननानै देखायदों खिन्थु बिथांमोननि कंग्रेसनि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफ्रानो आंजों बिथांमोना जगाजग खालामबाय थायो सब समय। बिथांमोननि कन्फिडेन्सियेल रिपर्ट बायदिब्ला बिथांमोना जेसेबां नाम्बार होदों बे नाम्बारनि खावसेल' आरो सुबुंफ्रा खिन्थु बिथांमोना गोबां बुरजा होननानै खोन्थादों आरो दा बेयो इसेबां नङा बिनि खावसेल'। 3 नाम्बाराव
आं सानो जइन जानाय सुबुंफ्रा दिनै गावसोरखौ एसे गोदाव सोराव मोननानै स्टेबल गैयै बायदि मोननानै दिनै बिथांमोना दिनै कंग्रेस दोलोआवहाय मिथिया हसिया कंग्रेस दोलोनि सिंनि खोथाफोरखौ बुजिया सोमजिया बिथांमोना कंग्रेस दोलोआव दिनै हाबबाय जइन जाहैबाय। आं सानो बिथांमोना इलेक्शननि सिगां बिथांमोना जोंनि रुलिं पार्टियावनो बिथांमोना फैफिनगोन बे खोथाया रोखा आरो बिथांमोनल' नङा कंग्रेस दोलोनि बिटिसिआवहाय गोबां दैदेनगिरिफ्रा बावैसो एसे उनावनो नोंथांमोना नुनो मोनगोन जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय इउजि ब्रह्म सारनि दैदेननाय राजु सारमोननि दैदेननाय बे इउपिपिएल दोलोआवहाय बिथांमोना एसे उनावनो जयनिं जागोन। जों माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय बेस्थ'नि थाखाय जों लानो हायाखै एसे उनावनो नोंथांमोना नुगोन नोंथांमोननि मिडियानि दारै नोंथांमोना होनो मोनगोन जे कंग्रेसनिफ्राय पाब्लिक नङा दैदेनगिरिफ्रानो गोबां जोंनि रुलिं पार्टियावहाय इउपिपिएल दोलोआवहाय जयनिं जानो फैगासिनो दं एसे उनाव। आरो मोनसे खोथा बिटिसि कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा बेयो मोनसे गोथै सागोर बायदि ख्रिस्टानफोरनि बाइबेलावहाय मोनसे डेड सि होननाय दं गोथै सागोर जाय सागोरा बोहैयाबो थाङाबो फैयाबो आरो जायगायावनो थाबाय थायो। बिटिसिआव जेसेबां कंग्रेसनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना थाङाबो फैयाबो डेड सि जेबो खामानि गैया बिथांमोना जेबो खामानि मावा भट लादों ओरैनो थादों बोहैनाय गैया मावनाय गैया जेबो एक्टिभिटिस गैया जेबो पारफरमेन्स गैया। दा डेड सि बायदि बिथांमोना आरो मोनसे खोथाखौ आं दिनै रोखा आङो रायजो राजाफोरनो फोरमायनो सानदों जे कंग्रेसनि बिटिसिआव जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दं बिथांमोननि सिगांजोंनि महरा कंग्रेस बिथांमोननि उनजोंनि बिखुंनि महरा बिपिएफ 90% बिथांमोना बिपिएफ सेन्ट्रेटनि मानसि बिथांमोनखौ नोंथांमोना फल' खालाम ससियेल मिडिया फल' खालाम बिथांमोननि फेसबुक आइडिफ्राव नाय बिथांमोना कंग्रेसनि जानानै मालाबा बाथ्रा बुङा बिपिएफनि जानानैसो बाथ्रा बुङो बिथांमोना जेब्लायबो हाग्रामानि फेभराव बाथ्रा बुङो आरो बिथांमोना गावसोरदि कंग्रेस बेखौनो बिथांमोना मिथिया आरो माने 90% गावसोरनि गोसोआनो बिपिएफ सेन्ट्रेटखा नालाय बेखायनो बिथांमोना कंग्रेस नङा बिथांमोना बिपिएफनि जानानैसो जेब्लायबो दखानाव जिरायनायावनो होन सावरायलायनायावनो होन बिथांमोननि ससियेल मिडियायाव कमेन्ट्स होनायानो होन एनि टाइम बिपिएफ सेन्ट्रेल। अब्ला जाय दोलोनि दैदेनगिरिफ्रानो गावनि पार्टिनि स्थितियाव गैया गुबुन मोनसे दोलोनि बेनारावसो एजेन्ट टाइप बायदि बिपिएफनि एजेन्ट टाइप बायदि जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ बेबायदि दोलोआवहाय आरो जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा थांनानै माबा मोनसे आखा खालामहैनो हागोन बे माब्लाबाबो जाया आरो बेखौ नोंथांमोना गोसोआव ला 90% बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ सेन्ट्रेलनि मानसि आरो बिपिएफनि बेकिंनि मानसि बेखायनो एनि टाइम बिथांमोना बिपिएफजों कमप्रमाइज जानो हागौ बेयो 100% सियर आरो आरोबाव मोनसे खोथा कंग्रेस दोलोनि जौगानायाव जों इउपिपिएल दोलोहा जेबो खहा गैया मानो खहा गैया बाहाय बिपिएफनिसो खहा दं जिहेतु जेसेबांनाखि दिनैहाय कंग्रेस दोलोआव जइन जायो 100 जननि गेजेरावहाय 90 जना बिपिएफ दोलोनिफ्रायसो थाङो इउपिपिएल दोलोनिफ्राय थाङा बेखायनो बिटिसिआव जेसेबांनाखि कंग्रेसआ स्ट्रं जानानै फैगोन जेसेबांनाखि कंग्रेसआ जौगागोन बाहाय जों इउपिपिएल दोलो हिसाबै जेबो जोंहा खहा गैया बाहाय बिपिएफ हिसाबैसो खहा दं जिहेतु बाहाय नोंथांमोना